ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर सिगांसिनथाराव सोरगोआव थानाय गोथां अनख' आफा इसोरखौ हामबाय होनो, मानोना बियो संसारखौ ओरैबायदि अनबाय, एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसा हौवाखौ जोंनो ओरैनो दान हरबाय। दिनैनि हराव बे दाना बे जिसुनि जोनोमा जागोनखाय इसोरा जों सासे सानैखौल' नङा, गासै पृथिबीनि संसारनि जेसेबां मानसि दं गासैनिबो थाखाय इसोरा अननायजों गावनि फिसाला असेखौ जोंनो दान हरबाय। आरो बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो उपायथारनाय नङा, माब्लाबाबो उपायनाय नङा। दिनैनि जे टपिक, बे टपिकआ जे एफा गिदिर स्रांनि राजा, शान्तिनि राजा, बेबायदि एसे गिदिर राजानि जोनोमनि खबरखौ मानो साधारन लावखारफ्रासो खबर मोनग्रोखो? बे मोनसे सोमोनांथाव जाथाय। बे मोनसे सोमोनांथाव, जों जायखौ बुजिनो खोब गोब्राब। लावखारफ्रा जेब्लानाखि फोथाराव गोदोनि दिनाव मसाल सावनानै बिसोरो बेंनानै दोनोमोन, मोसा लख्राफ्रा जाहाथे अरनानै लांनो हाया, सेफटिनि थाखाय बिसोरो मसाल सावै सावै नेयोमोन गावनि फालोखौ। दिनैनि हरनि गिर्जायाव बेनोमोन बिसया। लुकासनि 2 अध्याय, बेखौ लुकासनि 2 अध्याय 1निफ्राय 20सिम जों फरायनानै नायनि, खोनासंनि। जिसुनि सारिजानाय। बि समाव आगस्तस कैसरनिफ्राय मोनसे हुकुम ओंखारदों, बिनि रायजोनि मानसि मानिया नाम लिरजाथों होननानै। कुरेनिउसआ सुरिया आराम देशनि हादांगोरा जानायाव, हादांगोरा मिन्स गभर्नरखौ होनदों। बे सिगांनि नाम लिरनाया जादोंमोन, माने सेन्सास जादोंमोन बै समाव, बे सेन्सास जानाय खोथाखौ बुंदों। आरो बयबो नाम लिरजाहैनो गाव गावनि नोगोराव थांदों। जसेफआबो दाबिदनि जोलैनि मानसिखाय गावनि सोंखाजानाय मारियामजों लोगोसे नाम लिरजाहैनो थाखै गालिलनि नासारेत नोगोरनिफ्राय जुदायाव दाबिदनि बेथलेहेम नोगोराव थांबाय। आरो बियो गर्भबतीमोन। बिसोरो बेयाव थानायाव बिनि सारिनाय समा जाफुंखाबायमोन, आरो बियो गावनि सारिजेननाय बिसा हौवाखौ सारिबाय आरो बिखौ हिस्ट्रिजों फानफबनानै गंसे नावद्रायाव फुथुबाय, मानोना खामिग्रा न'आव बिसोरनि लागै जायगाया गैयामोन। सासे शान्तिनि राजा, बेबो सोरगोनिफ्राय मानसि महरै फैनाय सासे शान्तिनि राजा। बे राजाया साधारन मोसौ गलियाव आरो नावद्रायाव फुथुजाबाय। बेयाव गोबां थाखोमानाय बिसयफोर हाबनानै दङ। जों फरायग्रोबावनि। लावखार आरो आरफफोर। बि हादराव लावखारफोर फोथाराव थानानै हराव गावसोरनि फालोखौ नेदोंमोन, आरो फोरबुनि सासे आरफ
बिसोरनि सिगाङाव गसंफैदों आरो फोरबोनि महिमाया बिसोरनि सोरगिदिं जोंदिंदों। जेब्ला आरफ फैदों, फहर जादों, स्रां जादों। फोरबोनि महिमाया, फोरबोनि बोलो, महिमा माने बोलोखौ बुंनाय जादों। आरो बिसोरो बिमायनो गिख्रंदों। बेबायदि फहरखौ नुनानै लावखारफ्रा आरफफोरनि बेबायदि फहरखौ नुनानै गिख्रंजोब्बाय। नाथाय आरफआ बिसोरखौ होनबाय, नोंसोरो दागि, आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम खबरखौ खोन्थादों। बे रंजानाया हादरनि मानसिफोर मानिनि जागोन। सासे सानैनिल' नङा, फुरा देश, फुरा हादोर, पृथिबियाव जेसेबां हादोर दं, जेसेबां देश दं। मानोना दिनै नोंसोरनि लागै बासायग्राया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय। बियो ख्रिस्ट फोरबो। आरो नोंसोरो बिजोंनो मिथिगोन। नोंसोरो सासे गोरलै गथ'खौ हिस्ट्रिजों फानफबनानै गंसे नावद्रायाव दोनजानाय मोनगोन। आरो नुवा नुस्लाबा सोरगोनि आरफफोरनि हानजाया बि आरफजों लोगोसे जानानै इसोरखौ बाख्नायनानै होनबाय, गोजौसिनथाराव इसोरहा महिमा, पृथिबियावबो सान्थि हामजानाय मानसिफोरहा। आरफफ्रा जेब्ला बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो, अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनज्लायदों, थु, जों बेथलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जोंनो मोनथिहोनायखौ जोङो नायनि। आरो गोख्रै थांनानै बिसोरो मारियाम आरो जसेफखौ लोगो मोनहैबाय आरो गंसे नावद्रायाव गोरलै गथ'खौ दोनजानाय नुबाय। बिखौ नुनानै बिसोरो बि गथ'नि मुङै बिसोरनो खोन्थानाय बाथ्राखौ मिथिहोदों। आरफआ जे बाथ्राखौ लावखारफोरनो खिन्थादोंमोन, लावखारफ्रा बे गासैबो बाथ्राखौ मारियामनो भाङायनानै खिन्थाबाय। आरो जायफ्रा खोनादों बिसोरो लावखारफोरनि बाथ्राफोराव सोमोनांदों, मानोना बे बाथ्रामानिखौ गोसोखांदों आरो बेफोरनि बिसय बिजिरबाय थादों। आरो लावखारफ्रा आरफनि रायथिनाय बादि गासैखौबो मोनहैदों आरो खोनानो आरो नुनो मोननायखाय बिसोरो इसोरखौ बाख्नायनानै गोजोनै रोजाबै थांफिनदों। बेयावहाय जों फरायनानै दानो खोनाबाय जे सान्थिनि राजा, जाय राजाया मानसिखौहाय थैनायनिफ्राय बोखांगोन, बासायगोन, आरो बेबायदि सान्थिनि राजाया साधारन मोसौ गलियाव जोनोम जानायखौ जोङो नुदों। आरो जे मोसौनो दाना होग्रा मोनसे नावद्रा, बे नावद्रायावसो फुथुदों। बेबायदि न'खराव जोनोम मोनदों। जिसुआ सासे मिस्ट्रिनि न'खराव जोनोम मोनदों। आरो बेबायदि जोनोमनि टाइमावनो बेबायदि नावद्रायावसो फुथुजादों। आरो हेरद राजाजोंबो दानथारनो नागिरजानाय, बियो गुबुन चेप्टाराव दङ। गुबुन नोंथांमोना मोनथिजोबखागौ। जे 2 बोसोरनि गाहायनि जेसेबां गथ'फोर दं, गासैखौबो राजाया बुथारनो हुकुम होदों। जोनोम जाजेननायनिफ्रायनो जिसुआ होसोजानाय। बेयावहाय थाखोमानाय बिसयआ बेनो जे राजानियाव थानानै सैताना जिसुनि जेंगा गसंदों, सत्रु जानानै। बेनि बिसयै जों गाबोन सारमन दं आंहा गुबुन मोनसे मण्डलियावहाय। बे सारमनाव मोजाङै बांसिन मोनथिगोन गुवारै जे आत्मिकनि जे जुद्ध, मानो जिसुआ फैनांखो, बेफोर गासैबो बिसयखौ जों गाबोन मोनगोन। खिन्थु दिनैनि बिसयआ जाहैबाय
जे मानो मोसौ गलियाव जोनोम मोनखो आरो लावखारफ्रासो सिगांसिन बे खबरखौ मानो मोनग्रोखो आर्यफोरनि दारै। थ' बे बिसयआवसो जोङो फकास खालामगोन जे जिसुनि मोसौ गलियावसो बा बेबायदि दुखुनांथाव होसोजानाय सम आरो बेबायदि नावद्रायाव फुथुजानाय बेबायदि कन्डिसन मानो जाखो? सासे एफाग्राब सोरगोनिफ्राय थिनहरजानाय सासे सान्थिनि राजा, इसोरनि बिसा हौवा, बियो मानो बेबायदि साधारन नंखाय बाखाय बेबायदियाव जोनोम मोनखो? नंखाय बाखाय न'खराव, उन्दैथार न'खराव। इसोरा गोसो जायोब्ला पृथिबिनि धोनिसिन राजा बानायनो हागौमोन, बा राजानि न'खराव जोनोम हरनो हागौमोन, फुरा पावारजों लोगोसे, फुरा सक्तिजों लोगोसे। आरो इहुदिफ्रा बेखौनो हास्थायनानै थादोंमोन आरो दिनैसिम नेनानै दं बिसोरो, जे फिलिस्टियानफोरनिफ्राय गावसोरखौ रैखा खालामनो नैबेबायदि साननानै बिसोरो नेनानै दिनैसिम दङ जे जिसुआ इसोरनि फिसाया एथ'ग्राब बेबायदि मेसिया होनना बुंदों जेखौ बिसोरो, बे मेसियाया एथ'ग्राब सिम्पोल लाइफ बेबायदि फैनाय नङा, बेखौ बिसोर आसा खालामाखै। थ' साधारन न'खर बेबायदि मोसौ गलियाव जोनोम जानायनि अर्थआनो जाहैबाय जेब्लानाखि पावाराव थागोन, जेब्लानाखि नोङो राजकुमार जागोन, राजखुंगुर जागोन, राजानि फिसा जागोन, साधारन मानसिया बे राजानि खाथियाव साफिनो, खोथा बुंनो बोलो मोननाय नङा, साहस मोननाय नङा। बेनिखायनो जिसुआ बयनिफ्रायबो साधारनसिन गावखौ एकदम गुरै बानायनानै बे संसाराव जोनोम जाफैदों आरो ओरैबायदि मानसिनि अधीन गावखौ, मानसिनि रुपाव गाव जोनोम लानानै मानसिनि अधीन, मारै अधीन होनना बुङोब्ला जोङो जेब्लानाखि प्रार्थनायाव जोङो आर'ज खालामो जे फोरबु नोंनि मुङै बे गाज्रि जिउखौ जों होखारदों, बे बेमारखौ जों होखारो, हुकुम होयो, अब्ला जिसुआ निस्सय बे खावलायनायखौ, बे बिथोनखौ मानियो। अधीननि ओंथिया बे नङा जे नोङो बेखौ नोंनि गाहाय श्रेणियाव दोननाय, बेखौ आं बुङाखै, नाथाय मानसिजों गोरोबफानानै थानाय, बै जे राजा महाराजाफोरनि पावाराव थाग्रा धोरोम गुरुफोरनि लेभेलाव थायालासिनो बे गाहाय लेभेलाव थाफैदों, नैबेखौ आङो बुंदों। खारन सासे साधारन मानसियासो गुबुन सासे साधारन मानसिनि गासिबो गोसोनि खोथाफोरखौ रायफोदलायनो हायो, बुंफोरलायनो हायो। नोङो सासे राजानि सिगाङाव नोङो गावनि गोसो जानायखौ गासैबो खोथाफोरखौ ए टु जेड खिन्थानो हानाय नङा, खोनासंनायबो नङा। एग्जाम्पल हिसाबै नोंनि ओनसोलाव सासे गिदिर मानसिया नों सासे साधारन मानसिनि जुक्तिजों होयोब्लाबो खोनासङा। नों हाजार जुक्तिजों बुं, बियो जुदि गावनिखौनो थिग सानबायब्ला बियो नोंनि जुक्तिखौबो बियो एक्सेप्ट खालामनाय नङा। बेनिखायनो बोसोन बिजाबाव बुंदोंना जे हावरिया मानसिया खर' गंग्लायनानै गुरैयै बाथ्रा बुंनाङो, नाथाय धोनि गेदेरफ्रा खर'खौ गोजौ थिखोनानै सासन खालामनो भाषायै बुंनो हायो। थ' जिसुआ साधारन बेबायदि जोनोम जाफैनायनि उद्देश्यआ बे, नों आं जिउआव हावरिया गासैजोंबो गोरोबफानानै बियो सोरगोआव थांनायनि लामाखौ माबोरै देखायनो, माबोरै नोंखौहाय आंखौहाय
सोरगोआव हाबनायनि लामाखौ देखायनो हागोन, लांनो हागोन, बे उद्देश्ययै बियो साधारन जीवन जापन खालामदों। बेनिखायनो बियो गावनि सोलोंग्राफोरनि सिगाङाव बुंदोंना जे दाउसेनफोरा बाहा दङ, खाक सियालफ्रा गुदुं दं, मानसिनि फिसा हौवाहा खर' दोननो जायगा गैया। खोनाबायना? ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर, जोंनि इसोरा, जोंनि फोरबो जिसुआ बेसेबां गुरै, बेसेबां नोरोम, गावखौ बेसेबां लाथिख' खालामदों। आरो फिलिपिनि 2:5-9 नायोब्ला जों नुयो, जोङो बिनि सिगांनि सिरियावनो फार्स्टआवनो गिबियावनो लिरनाय दं, नोंसिनि साननायफ्रा जिसुनि बायदि जाथारनांगोन। आरो जिसुआ माबायदि सानो? जिसुआ जाहैबाय नोरोम, बियो गावखौ जेबो नंथारै बानायदों। बेबायदि जुदि खालामनो हायोब्लासो जिसुजों लोगोसे इसोरनि रायजोआव हाबनो हागोन। बिनिखायनो सासे सान्थिनि राजा, इसोरजों थिनहरजानाय गेदेरथार राजाया साधारन, गासैजोंबो गोरोबनो हानाय हिसाबै बेबायदि साधारन न'खराव जोनोम लादों। आरो मोसौ गलियाव जोनोम जानाया आरो लावखारफोरनो खबर हरग्रोजानाया, खारन बियो फोरबो जिसुआ गावनो स्वयं लावखार, गाहाम लावखार। बियो गाहाम लावखार, मोजाङै गुमदेनो। फालोखौ जेरै बै साथाम लावखारफ्रा मोसा लख्रानिफ्राय अर सावनानै बेंदिंनानै दोनो, जेरै मोजाङै जोथोन लायो, जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट, जिउनि राजा, सान्थिनि राजा, इसोरनि फिसा हौवा, बियो गावनि फालोखौ मोजाङै गुमो, मोजाङै गुमो, गाहाम लावखार। बेनिखायनो बियो गाहाम लावखार जागोनखाय लावखारफोरनो बे खबरा सफैदों। आरो जा फालो थाग्रा गलियाव, बे फालो थाग्रा गलियावनो जोंनि जिउनि बासायगिरि फोरबो जिसुआ बे गलियाव जोनोम मोनदों। बेनो थाखोमानाय बिसया, कानेक्सना बेनो। आरो बिसोरो थांनानै आरफफ्रा जेरै बुंदों बेबायदिनो मोनहैबाय। मोनहैनानै बिसोरो रंजानायजों सना रुफा गन्दरस दामि दामि, गावसिनियावहाय जेसेबां दामि दामि बुस्थु दं बेफोरखौ दान होबाय। जोंनि दानि मानसिया दान होयोना? सोरबाया बुंनो हागौ, जिसुआ बास्तबआव थायोबा, आंनि खाथियाव थायोबा आं दान होगौमोन। नाथाय मोनसे खोथा, जाय मानसिया इसोरनि मिनिस्ट्रि खामानि मावो, बेनो जिसुनि थाखाय मावो। आरो बे मानसिफोरनो बा बे मिनिस्ट्रिखौ मावनायाव दान होनायानो इसोरनि थाखाय दान होनाय। खारन बिसोरो इसोरनि रायजोनि थाखाय खामानि मावो, इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय खामानि मावो। नों आं साधारन मानसिया संसाराव जे खामानिखौ जों मावो, बे खामानिखौ बिसोर मावनो हाया। बिसोरनि बेथनफ्रा खम खम, बिसोरहाबो न'खर दङ, गथ'खौ फोरोंनांगौ, जों जेरै गथ'फोरखौ फोरोङो, बिसोरो टिउसन होनांगौ, जों जेरै टिउसन होयो। बेनिखायनो बे इसोरनि मिनिस्ट्रि मावग्राफोरा खम बेथनखाय बिसोरो जों इसोरनि मिनिस्ट्रि मावै मानसिफ्रा जेसेबां मोजां कन्डिसनाव फोरोंनांगौ बा फोरोङो, बेबादि मोजां अबस्थायाव बिसोर फोरोंनो हाया। अब्लाबो इसोरा बिसोरखौ खांगासिनो दं। नाथाय बेयाव बेनिफिटआ सोरनि? बेनिफिटआ जाहैबाय जों गाव गावनिनो। मारै होननानै बुङोब्ला, जे जोङो जुदि बेबायदि दान होयोब्ला इसोरा जोंनो खोरखिजों लुफावना हरगोन। माब्रै जोंनियाव फैगोन जों आन्दाजखौनो मोननाय नङा। बेनिखायनो नैबे इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय जायफ्रा दान होयो, बिसोरखौ जिसुआ नायो।
फोरमान नाय नोंथांमोना, खारन बियो गावनो जबान होलांदों, आरो गावनो मोजां लावखार। लावखारनि मिनिं दं, बियो गुमदिनो गावनि फालोफोरखौ। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, आङो खोब बेस्थतानि गेजेरजों आङो एसे थाब लाइभआव फैनो सानदोंमोन, हायाखसै। गिर्जाबो दंमोन, गिर्जा गनानै दासो हर थौनानै आं लाइभआव फैनो हादों। आरो आङो लाइभआव फैनाया बेनो गिबि, बेनो फार्स्ट। बेनिखायनो बारा मोजां टाइमबो आं मोनाखसै रिसार्च खालामनो। आरो गाबोन आङो थांगोन, जे गिर्जायाव थांगोन, बेनि थाखायबो आं दासिम प्रिपेयार खालामनो मोनाखै। नोंथांमोना गाबोन आरो गाबोननि सारमनखौ खोनाबावगोन। आङो गाबोन बोदाय नेटवार्क आं बे जायगायाव मोननाय नङा, एसे हादान ओनसोलावसो थांगोन। आङो बेखौ भिडिअ बानायनानै आङो बोदाय 26 तारिखआवसो हगारनो हासिगोन, 26 तारिख बेलासिनि 6टायाव। नोंथांमोना माबाफोर बुजिबावनांगौ जुदि दङब्ला कमेन्ट हरनो हागोन, कमेन्टआव सोंहरनो हागोन। निस्सय बेजों नोंथांमोना बुजिबाय जे जिसुनि संसाराव पृथिबियाव फैनायनि जे उद्देश्य, आरो बेहा संसारनि बिफा गैया, संसारनि बिफा गैया। माब्रैहाय बियो जोनोम जाखो गाबोन जों मोनगोन। गाबोननि पदआ जाहैबाय जहननि 1:1 14 पद। बियो माब्रैहाय जोनोम जाखो बिफा गैयालासिनो, बेखौ जों गाबोन मोनथिगोन। आं बारा गोलाव होनो सानाखसै, आं एसे गाबोननि थाखाय प्रिपेयार जानांगौखाय बेखिनियावनो आङो लाइभखौ आं दोनथ'नो सानबाय। नोंथांमोन साफ्रोमजोंबो इसोरा लोगो थाफ्लायथों। इसोरनि आशीर्बादा अरायबो नोंसिनि सायाव थाथों। बे लाइभखौ आरो दिनैनि बे सारमनखौ आं बेखिनियावनो दोनबाय। नाजारेन जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।